बोरो नोंनि बै समनि दुगा होनाय रादायफोरा दिनै मा नुनो मोनखो फरेस्टार 1 आरो फरेस्टारनि रिजाल्टखौ बारग' एनडिबिफोरखौ फार्स्ट प्रायरिटि होगोन होननाया 202 बारग' एनडिबिफोरखौ साख्रियाव सोगोन होननाया फरेस्टाराव बोरो नोंनि 526 पस्टआ 526 थाखाखौ माबोरै नों डिभाइड खालामामोनलाय गोसोआव दङना नोंथां? नमस्कार बिआर फेरेंगा नोंथांखौ लानानै दिनै मोनसे गुसुं भिडिअ लानानै फैदों आङो। बोरो नोंनि बै समनि दुगा होनाय रादायफोरा दिनै मा नुनो मोनखो फरेस्टार 1 आरो फरेस्टारनि रिजाल्टखौ बारग' एनडिबिफोरखौ फार्स्ट प्रायरिटि होगोन होननाया 202 बारग' एनडिबिफोरखौ साख्रियाव सोगोन होननाया फरेस्टाराव बोरो नोंनि 526 पस्टआ 526 थाखाखौ माबोरै नों डिभाइड खालामामोनलाय गोसोआव दङना नोंथां? आरो बै जे नोंथाङा सार्भिस प्रभाइडार दानानै होदों बिसोरखौ दिनै मा खालामगोन नोंथाङा? साराय बोसोर मोखां फानहोबाय, दंफां हमहोबाय, रायजो राजाजों गाज्रि मोनजाहोबाय, नाथाय दिनै बिसोरखौ मानो साख्रियाव सोनो हायाखिसै?